तामुलपुर जिल्लानि नागापुराव माइनाव ओंखाम रानग्रा हानजा दाफुंदों। हाबा, आथिमंगल, फुजा फोरबो, मिथिं बायदिफ्राव ओंखाम रानग्रा हानजा। तामुलपुर जिल्लानि बगाजुलि नागापुर गामिनि आइजोफोरा गोदानै दाफुंदों ओंखाम रानग्रा हानजा। हाबाथिलि, आथिमंगल, फुजा फोरबो, मिथिं बायदिफ्राव ओंखाम राननो थाखाय सा 16 आइजोफोरनि मोनसे गोख्रों ओंखाम रानग्रा हानजा दाफुंनानै लायो। नागापुर माइनाव केटारिं एबा ओंखाम रानग्रा हानजा मुं होनानै दाफुंनानै लायो। आथिखालनि थासारिफोरखौ नोजोर होनानै हाबाथिलि, आथिमंगल, फुजा फोरबो, मिथिं बायदिफ्राव आलासिफोरनो ओंखाम जानायखौ मोजां एबा साखोन सिखोन राननानै होनायाव खाबु गोनां जानाय बायदियै बिथांमोनहा बे हानजाखौ दाफुंनानै लायो। मख'नो गोनांदि बगाजुलि हालामनि गामिफोर कुमारिखाटा, खावली, नाग्रिजुलि, सेसापानी, पाटकिजुलि, तामुलपुर बायदि बायदि जायगानि सुबुंफोरा हाबाथिलि एबा मिथिंफोराव ओंखाम राननो गोनांथि जायोब्ला 847-484-2835 आरो 947-688-681 नाम्बाराव थोंजों जगाजग खालामनो हागोन होनना बिथांमोनहा मिथिहोदों। जोङो दासो गोदान नालाय जायनो लेंहरो जों बावनो थांगोन। दा 16 जन ग्रुप। जों माने बे हाबाफ्राव बा माबा मोनसे आथिमंगल बा जिखुनु माबा मिथिं दावथिंफ्रावबो जेनेबा एसे खस्थ' नुनायनि थाखाय जेनेबा राननाय बायदिसिनायावबो जाहा मेला एखे गोनो गोथो जानायखाय मानो होनबा जोङो गोख्रों जेनेबा जमा जानानै सानलायलायनानै जोङो बे ग्रुपखौ दानाय जादों।